हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू एडभान्स बड'लेण्ड यूट्यूब चेनेल। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। भिडिअ खालामिया गोबावसैमोन। एक्चुअली एडभान्स बड'लेण्ड यूट्यूब चेनेलनि अनारा लोमजानानै दं, बिनि थाखायनो आं भिडिअ खालामथ'दों। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै ला। आं नोंसिनो दिनै आरुन्धति गोल्ड स्किमनि बागै खिथागोन। मारै खालामनांगौ प्रसेसफोरखौ मोजाङै नायलां। भिडिअखौ जोबजासिम नायलां। थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोना बे आरुन्धति गोल्ड स्किमखौ एप्लाइ खालामोबा सिगाङाव 30,000ल' मोनोमोन, बेनि उनाव 40,000 जादोंमोन, बेनिफ्राय दा 50,000 जाबाय। बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनोबा मा खालामनांगौ प्रसेसफोरखौ मोजाङै नायलांबानो जाबाय। बेयाव होनाय दं, फार्स्टआव हिन्जावा 18 इयार्स आरो हौवाया 21 इयार्स जानाय जानांगोन। सेकेन्डआव होनाय दं, बिथांमोननि हाबाया स्पेशल मेरेज एक्ट 1954 नि आन्डाराव रेजिस्टार खालामनाय जानांगोन। ओमफ्रायो थार्डआव होनाय दङ, एप्लाइ खालामग्राया 1 डिसेम्बर 2019 नि उनाव हाबा जानाय जानांगोन। ओमफ्रायो फर्थआव दङ, एप्लाइ खालामग्राया 1 जानुवारि 2020 नि उनावसो रेजिस्टार खालामनाय जानांगोन। ओमफ्राय 5आव दं, एप्लाइ खालामग्रा हिन्जावसाया मेरेज रेजिस्ट्रेसन खालामनाय सानखालिनो एप्लाइखौ खालामनांगोन। ओमफ्रायो 6आवहाय होनाय दङ, एप्लाइ खालामग्रा हिन्जावसानि पेरेन्टसनि एनुवेल इनकामआ 5 लाखसनि गाहायाव जानांगोन। ओमफ्राय 7आव होनाय दं, एप्लाइ खालामग्रा हिन्जावसाया गावनि फार्स्ट हाबानि थाखायल' मोनगोन, माने सोरबा डिभर्स खालामनानै खननै खनथाम हाबा जायोना, बेफोरो मोननाय नङा। ओमफ्रायो 8आव दं, हिन्जाव आरो हौवा सानैबो एसएसएलसि पास जानांगोन। ओमफ्रायो 9आवहाय होनाय दङ, टि ट्राइबनि थाखाय जेबो एडुकेसनेल क्वालिफिकेसन नाङा। ओमफ्राय दानिया मा डकुमेन्टस नांगौ बेखौ नायलांबानो जाबाय। डकुमेन्टसआव होनाय दङ, एसएसएलसि पास सार्टिफिकेट होब्लानो जागोन आरो एआव। बिआवहाय दङ, टि ट्राइबनि थाखाय बार्थ सार्टिफिकेट नांगोननो, हौवानिबो हिन्जावनिबो। ओमफ्रायो 2आव दङ, मेरेज सार्टिफिकेटनि एटास्टेड कपि नांगोन। ओमफ्रायो 3आवहाय होनाय दङ, हिन्जावसानि पेरेन्टसनि इनकाम सार्टिफिकेट नांगोन। ओमफ्रायो 4आवहाय दं, एप्लाइ खालामग्रानि बेंक एकाउन्ट डिटेल्स नांगोन। ओमफ्रायो 5आव होनाय दं, गावबुरा सार्टिफिकेट नांगोननो हिन्जावनि गामिनि।